खुलुमबाय बयनिसिमबो जोंहा बे सोलिफु दान थामहिनबा नभेम्बर दाननिनो 15 आरो 16 खालार खालि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जोंनि गोथार बर' थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि खुंगा 13थि गायसन सान फालिगोन आरो बे फालिनाय हाबाफारिखौ गोदान दिल्लीनि राजघाटआव थानाय साई इंदिरा गांधी इनडोर स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन 15 आरो 16 नभेम्बर खालि बेखौ खुंफुंगोन जोंनि बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरोबाव दंबावो दुलाराय हारिमु आफाद आरो लोगोसेनो गोदान दिल्लीयाव थानाय गांधी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बे हाबाफारिखौ आबुङै खुंफुंनायाव मदद होदों जोंनि माने बिटिआर सोरखारा बिथांमोनखौ आङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो आवगायलांनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावहरदों सिबिनाय बावहरदों आरो बे हाबाफारियाव जोंहा बायदिसिना सावराय बेंखन बायदिसिना सावरायनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिनि अनगायैबो बेवहाय मोनसे हारिमुवारि गेदेमा मोनसे हारिमुवारि हान्जा सुरनायखौ जों दिन्थिफुंनाय जागोन बे हान्जा सुरनाया साई स्टेडियामनिफ्राय लानानै इन्डिया गेटसिम माबागोन बेखौ हान्जा सुरगोन आरो बेवहाय जोंनि जि दोरोङारि गाननाय जोमनाय बर'नि जि दोरोङारि गाननाय जोमनाय दामनाय देनाय जि दामजुफोर बेफोरखौ लानानै जोङो बे हान्जा सुरनायखौ खुंफुंगोन होननानै खोनानो मोन्दों बियो जोबोद मोनसे बाखनायथाव हाबाफारि जाहैदों जोंनि बे जि माने बर' थुनलाइ आफादनि गायसन सानजों खुंफुंनाय बे हाबाफारियाव बियो मोनसे मख'जाथाव मोनसे हाबाफारि जायनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो प्रम'सन खालामनायावहाय गोबां मदद मोनगोन बेनि अनगायैबो फारसेथिं जोंनि जायगायाव जे दावबायनायनि गोबां खाबु दङ बे दावबायनायनि खाबुफोरखौबो हयथ' बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों प्रम'सन खालामनाय जागोन प्रम'टेड खालामनाय जागोन आरो बेवहाय जोंहा बावैसो माने बर'नि 21 मुवाफोरा माने GI टेग मोननानै थांबाय दा बे GI टेगखौबो जोङो बे दिन्थिफुंनायाव बर' थुनलाइ साननि बे गायसन सान फालिथायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा GI टेगनि माखासे बे मुवाफोरखौबो जोङो दिन्थिफुंनाय जागोन आरो बिनि थ्रुयैहाय जों बैफोर मुवाफोरखौ जे जों बोरै बाहायो बोरै बाहायलांनांगोन माबादि बाहायो बैफोरखौ जोङो मा खालामनांगोन जिहेतु जोंहा GI टेग मोनबाय GI मोनबाय जोङो बे GI मोननायखौ जों मारैहाय प्रम'सन खालामनो हायो माबोरै प्रम'टेड खालामनो हायो बे दिन्थिफुंनाया हयथ' बिनिनो मोनसे बियो बाहागो होननानै आं बुंगोन आरो बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों बेफोर जोंनि जि GI टेग मोननाय मुवाफोरनि जि प्रम'सन बे प्रम'सना साबसिन जागोन होननानै आं मिजिंथियो आरो बेनि अनगायैबो जोङो मा खालामनो हाबावदों बे जोंनि जि बे गाजा गोमजा जि बड' महत्सब खुंफुंगोन बे साननैनि हाबाफारियाव बे बड' महत्सबनि गेजेरजों जोङो बिटिआर हालामा जे गुबुनजों रुजुनायाव मोनसे गोजोन थासारिजों सोलिगासिनो दङ जोंनि हालामा गोदो जि जाबाय जि दाङाबाजि जालांबाय दिनै बे दाङाबाजिफ्रा जोंहा जोबस्रांनानै थांबाय आरो बे जोबस्रांनानै थांनायाव जोंनि बिटिआर ओनसोला दा जोबोद सान्थि आरो बे सान्थि बिटिआर ओनसोलावहाय गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै जाहाथे माने बियो दावबायनाय खाबुखौ लाफैयो जिहेतु जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां दावबायसालि दङ दावबायनो हाग्रा माने जायगाफोर दङ समायना समायना जायगाफोर दङ बेफोराव जाहाथे गुबुन मानसिफ्रा माने बैफोर जायगायाव फैनानै जोंनि जि माने टुरिजम डिपार्टमेन्ट बे टुरिजम डिपार्टमेन्टखौबो जोङो मा खालामनो हागोन माने गोजौ मासियावहाय गोजौ जांख्लायाव लांनो हागोनखौ आं मिजिंथियो जियानो जायाथोंसै बे साननैनि हाबाफारि लानानै जि गाजा गोमजा माने बेवहाय आं खोनानो मोन्दों 5,000 बांसिन थान्दैफ्रा थांनानै बेवहाय बाहागो लाहैगोन दा गोदान दिल्ली जोंनि भारतनि राजधानि गोदान दिल्लीखौनो माने मोनसे सोमावग्लुंनाय मोनसे हाबाफारि बायदि जाहैगोन होननानै आं साननानै लादों एथ' माने 5,000 बांसिन सुबुंफ्रा बेवहाय बर' मानसिफ्रा थांनानै दिन्थिहैयोब्ला गावनि गाननाय जोमनाय दामनाय देनायजों माबा मोनसे जांख्रिखांनायखौ जों लाबोनो हानाय जागोन आरो माबा मोनसे गुबुन मानसिफोरनो जों दिन्थिनो हानाय जागोन बेनि दारैहाय जोंनि बिटिआर ओनसोल बा जोंनि बे आसामनि सिङाव जि बर'फोरनि जायगा बे बर'फोरनि जायगाखौ जों मोनसे प्रम'सन खालामनाय जागोन आरो बे हाबाफारियाव जोंहा जोंनि मानगोनां आथिखालनि जोंनि डायनामिक गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लाफैगोन बेयो जोंनि जोबोद मोनसे बाखनायथाव बाथ्रा जोंनि बर' थुनलाइनि गायसन सानाव जे माने बिथाङा बाहागो लाफैगोन जोंनि बर' राव थुनलाइनि सोमोन्दै जे बिथाङा हयथ' स्टाडि खालामबायानो दा आरो बे स्टाडि खालामनानै बिथाङा हयथ' बिबुंथि लाखिगोन बेफोर बिबुंथिनि गेजेरजों जोंहा जोंनि राव थुनलाइ हारिमुवाबो प्रम'टेड जागोन
आरो बिनि अनगायैबो बिथांनि अनगायैबो जोंहा जोंनि आं खोनानो मोनदों आसामनि जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेवहाय बाहागो लाहैगोन जोंनि बिटिआरनि सिएम श्री प्रमद बर'आबो बाहागो लाहैगोन आरो बिथांमोननि बेबायदि ग्रोम ग्रोम बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि जि बे साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जोंनि बड' महत्सब बे बड' महत्सबनि जाफुंसारनायखौ आङो जेरैबायदि थांखि लानानै जोङो बेखौ खुंफुंदों बे खुंफुंनाय थांखिया जाफुंसारनानै फैगोन मोगथाङाव जाफुंसारगोन बेखौनो आङो मिजिंथिनानै बयनिबो बाहागो लाबावनायखौ आं खावलायहरबावनानै आंनि दिनैनि बे 15 आरो 16 नभेम्बरनि जि बड' महत्सबनि जि हाबाफारिनि बुंथिनाय बेखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।